gengsi lubang yang mulukuna simangjों गेले Hai आसोलफोर आङो दिनै आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव आरो नुजाफैनायनि जाहोनानो जादों आङो मोनसे भिडिअनि सायावहाय एसे खोथा बुंनो नागिरदों मानोना आं बे भिडिअखौ नुगासिनो दै खिन्थु आं बुंफेराखैमोन आरो माखासे फटक नुदेरबावनानै आङो बुंनो सानदों खिन्थु बे फटकआबो एसे फुरानासोखा दाख्लैनिफ्रायनो बे फटकआ एसे गोसारगासिनो बे फटकखौ सिगाङाव नायनानै लागोर फटकआ नैबेनो बास नोंथांमोनहा नुखाबाय आरो बे फटकखौ मिथिखाबाय जानो हागौ आरो नैबे फटकखौबो नायनानै ला बेयो सिगांसिननि फटकबाव दानिया बे फटकनि सायावबो आङो बुंगोन जाय गुबुन हारिजों थांग्राफोर जोंनि बर' हौवाखौ नेवसिनानै गुबुन हारिजों थांग्राफोर नोंथांमोनहा साननानै नाय माब्लाबाबो सुख सान्थि मोनजाहैया नैबे सासे भिडिअआव बेसेबा खस्थ' भुगिनांदों गुबुन हारिनि हौवा लानानै मिथिनो मोन्दों बिथाङा माबा गेम गेलेग्रा बावसोमोन थेवब्लाबो दासिमबो गुबुन हारिनि हौवा लानानै बिराद खस्थ' मोनबाय बिथाङा मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' हौवाफ्रा गावनि हा हु सम्पतिखौ फाननानैब्लाबो गावनि हिन्जावनि बेमारखौ नायो गावनि सम्पतिया जोबस्रांलांथों थेवब्लाबो गावनि हिन्जावनि बेमारखौ नायो नाथाय गुबुन हारिया बेफोरखौ फाजाया गावनि हारिनि हिन्जावखौनो मोनफिनखागोन आरो नैथि नाम्बारावसो थांखायो जोंनि बर' हिन्जावफ्रा बांसिनानो नैथियावसो सहैयो दे बर' हौवाफोरखौबा बालन्दा बोराय होननानै बखियो ओमफ्राय गुबुन हारियावबा नैथियाव थाङो 2 नाम्बारावबाबो हाबा जाहैगोन आरोना आङो दुखु मोनो बेफोरबायदि गुबुन हारिजों हाबा जाहैनायखौ मानोना बिसोरो जोंखौहाय नासयग्रा हारिसो जोंखौ नेग्लेक्टआव दोनग्रा गावनि हारिनि हौवाफोरखौ गारनानै मानो गुबुन हारिनिजों थाङो बांसिन हाबा जानायासो थांबावो सिख्लाफ्रा थांबावा मानोथो हाबा जादों मानोथो गुबुन हारिनि हौवाजों खारफिनदों जोंनि हारिनि हौवाफ्रा इसिबां गाज्रि गैया आङो गाज्रिद्राय गैया होनना दङ 100आव 10%आबो गाज्रि दङ गावनि बिसिखौ उदखार खालामग्रा इनाय खालामग्रा खिन्थु गोबाङानो मोजां दे मानोना गावनि हिन्जावखौ अननाय दं गावनि हिन्जावनि थाखाय जोबोद खस्थ' खालामग्रा दं नाथाय गुबुन हारिया नोंनि बेमार आजार जानायखौ इसिबां नाया नोङो गुबुन हारिजों हाबा जाहैबाय नोंजोंहाय गावनि इन्टारेस्ट बायजासेया मिनि खुसि थागोन नोंजों गोसो गोरोबलायनानै थागोन जेब्ला गावनि इन्टारेस्टआ गैला इन्टारेस्टआ बायलांबाय अब्लाना बिसोरो मा गैला नोंजों सैया नोंखौ माबा मोनसे खालामनो खायदासो लाबावसिगोन हय बुनाय हय होखारनो हय गारनानै खारनो नङाबा बुथारखुमानो बेफोरबायदि खायदासो खालामगोन गावनि इन्टारेस्ट जोबजासिमाव आरोना गावनि इन्टारेस्टआ जेब्ला बायहैयो अब्लाना बियो मा खालामगोन नोंखौ गुबुन राहा लागोन बेनिखायनो एसे बर' हौवाफोरजों थांनाय बर' हौवाफोरजों अनलायनानै था गुबुन हारिनि हौवाफोरजों थांनायखौ बन्द' खालामदो जोंनि बर' हारिनि हौवाफ्रा इसिबां इनाय नङा मेरला नुबाय आङो फिसाइ गोनांखा बेफोरखौ लानाय बर' सेंग्राफ्रानो जोबोद मोजां संसार जायो बर' सेंग्राफ्रानो सोरबा फिसाइ गोनांखामोन आरोना जेन'बा गैला नागारनानै थांबाय बा जिउ गोमालांबाय बेफोरनि हिन्जावखौनो लानानै गोबां अनलायनानै थाबावो बर' सेंग्राफ्रा खायफाया बाराखौ बुजाया मानोना आंबो इसिबां गोरों गेदेर मानसि नंखाया आं इसिबां रोंगौथि गोनां नङा आङो नुनायखौसो बुंदों दानिया नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो बिराद खस्थ' भुगिनांबाय गुबुन हारिनि हौवा लानानै आंबो दुखु मोनदों आरो बे आब'नि सायाव एसे सिन्थाबो खालामदों गुबुन हारिनि हौवा लानानै दा मा मोनखो आब'आ गावनो मोनथिबाय गावनि गोरोन्थिखौ गाव बुजिबाय जाहाथे बेखौ नुनानै रावबो बर' आइजोफ्रा आरोबाव बेफोरबायदि भुगिनाङा बेनिखायनो आङो बेखौ रिकुवेस्ट खालामबाय दानिया नैबे भिडिअखौ नायनानै लादो बेसेबां खस्थ' मोनखो
खोमसि सिमांजों गेले गेले ओ मिजिंजों मेंग्लि हाबाया सानबोलावरियाव लोहाबनानै फांखनजों बुसोम जाबाय सानबोलावरियाव लोहाबनानै फांखनजों बुसोम जाबाय दानिया आरो आं मोनसे खोथा सावरायनो सानदों। जोंहा गावदां दैमारि बिथाङाथ' हौवासो, हिन्जावनि ड्रेस गानो, हिन्जावनि रिल्स बानायो, हिन्जावनि कभार एलबाम बानायो, बिथाङा एक्ट्रिस रल लायो, बिथाङा हाबा जानायनि मोनसे रिल्स भिडिअ एबा पिक्सारफोर पस्ट खालामदों। बेखौहाय हाबा जाबाय नामा होननानै खायफाफ्रा जोबोद एक्साइटेड जादों आरोना, सोर लाखो, हाबा जाबाय नामा, नाथाय हाबा जायाखै जानो हागौ बिथाङा, मानोना बिथाङा सासे रिल्स बानायग्रा आरो कभार मिउजिक एलबाम बानायग्रा। बिथाङा बेफोरबायदि खालामनो थाखाय बेफोरबायदि देलायदों जानो हागौ। नुखादों नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लादो बे गावदां दैमारि बिथांनि भिडिअखौ। दानिया आं भिडिअखौ होनानै होगोन। अखाफोर गावदां बादि लाजिस्लु मिनिना थाखोमायोनो दालाजि सनानो फैनो आंनि गोरबोआव जायगा लाफै दालाजि। मानो होननानै बुङोब्ला इसिबां बेफोरबायदिखौ आङो गाज्रि बुङा। माखासे दङ दै बर' दख'ना गाननानै बिराद गाज्रि गाज्रि फाव खालामग्रा हौवाफ्रानो, नाथाय आं बिसोरखौ साबजानाय मोना। नाथाय गावदां दैमारिना दासिमबो गोरोन्थि एक्टिंआव थाङाखै, बिनि थाखाय आङो बिथांखौ साबायखर होयो। दानिया आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। दानिया आं आंनि हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय, शेयार खालामनो थाखाय, लाइक खालामनो थाखाय खावलायहरबाय, जाहाथे आं नोंथांमोननि सापर्ट मोननानै बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानो हायो।